आसाम सरकारा दा मा होनो गामि पन्सायतफोरखौ दाफामफिनगासिनो दङ माने गोदान समस्ति हिसाबै आरो गोबावथार जाबाय हिसाबै आरो दा गोदान एसेम्बलि समस्ति जानायखाय आसाम सरकारा गासै ब्लक डेभेलपमेन्ट अफिसफोरखौ आरो आन्चलिक पन्सायत बा गाव पन्सायतफोरखौ माने बे समस्तिनि माने बेंखननि सिङावनो जानांगौ होननानै समस्ति वाइसआवनो गासैखौबो एडजास्ट खालामनो थाखाय दा दाफामफिनगासिनो दङ आरो बे हिसाबै आसाम सरकारा जि माने थांखि लादों आरो जि बिथोन होदों बे थांखि आरो बिथोनखौ बड'लेण्डनि डिसिफोरनोबो हरदोंमोन बे नटिफिकेसनफोरखौ आरो बेवहाय माने गार्जेन मिनिस्टारखौ चेयारमेन खालामनानै एमएलएफोरखौ सोद्रोमा बानायनानै बिटिसिनि ब्लकफोरखौबो दाफामफिननांगौ होननानै बिथोन हरदों आरो बे बेलायाव आङो जिहेतु बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला 2003 मायथाइयावनो संबिधानखौ माने संशोधन खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै पन्सायती राज बेबस्था पन्सायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट बेखौ बड'लेण्डनो होनाय जादों गोहोखौ आरो माने संबिजित हिसाबै बड'लेण्डआ बे पन्सायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट जि डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टआव जायखिजाया पलिसि लानो हायो आरो बेनि जायखिजाया खामानि मावनो हायो आरो बिनि थाखाय बड'लेण्डनि बिधान सभायाव बायदिसिना माने आयेन खान्थिफोरखौ बानायनानै लानो हायो आरो बेखिनि गोहोखौ संबिजितआ होदों गतिके बड'लेण्डआ मोनसे आलादा खुंथाय दिनै बड'लेण्डनि बेलायाव आसाम सरकारनि खुनु माने आयेना बेवहाय माने मा होनो कभार जाया माने बड'लेण्डआ बेखौ बाहायनोबो हायो आरो नङाबा बड'लेण्डआ गाव आलदायैबो आयेनखौ दानानै लानो हायो आरो बड'लेण्डआ एडप्ट खालामनो हायो माने जोंहा आयेन गैथ'वा ओंखायनो आसाम सरकाराव दा जि आयेन दंथ'यो बे आयेनखौनो जोङो बड'लेण्डआव नाजावनानै बेवहाय बे अफिसारनि दारै जों बेफोरखौ मावनाय जागोन होननानै बड'लेण्डआ गाव बे आयेनखौ एडप्ट खालामनो हायो नाथाय मावनांगौनि जि गोहो बे गोहोआ बड'लेण्ड सरकारनिनो ओंखायनो बेखौ आं सोद्रोमा नालाय आंखौ डिसिआ मिटिङाव लेंहरदोंमोनखाय बे बोरै जानो होननायाव डिसिआ आंनो माने खेंफोरथिखौ होनो हायाखै ओंखायनो आंनो स्टेट गभर्नमेन्टनि माने कमिटि बा मा नटिफिकेसन दं हर होननायाव बिथाङा बेखौ हरबाय आरो स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ दाना हरदोंमोनखाय आङो मानाव गेजेर जिहेतु बे डिपार्टमेन्टआ मावनाय डिसिसन गतिके बिनि सानि अथरिटिनो आं जनायनांगौ बे जाबाय नियम आरो मोनसेया जाहैबाय आं स्पिकार ओंखायनो आं स्पिकार हिसाबै चिफ मिनिस्टारनो आं प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो जनायबाथ' बियो माने गाव फाइनाल अथरिटि नङा गतिके फाइनाल अथरिटिया जाहैबाय चिफ मिनिस्टार बेखायनो आङो मानाव गेदेर चिफ मिनिस्टारनो बेखौ जास्ट फोरमायहरदों जे बड'लेण्डआव माने जिथु पिएनआरडिनि दानो हरनाय बे एक्चुअलि बड'लेण्डनि डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार जाखानाय आरो बेखौ बड'लेण्डआ गावहानो 30 सिडुल हिसाबै दङ बे हिसाबै बड'लेण्डखौ दानो होनाया मोजां आरो बेबायदि जिथु स्टेटनिफ्राय खालामहरनो नागिरनाया 6 सिडुलनि जिथु संबिजितारि बिथोन बे बिथोनखौ माने आखाइ होनाय एबा बेखौ सिफायनाय बेबायदि जायो बिदि जानो नागिरदों ओंखायनो जाहाथे बड'लेण्डखौ खालामनो हायो दा बेखौ रेसपन्ड होनानै दाख्लैहाय केबिनेट मिटिङाव थांखि लाफिनबाय जे दा जिथु पन्सायत आरो ब्लक डेभेलपमेन्टफोर दाफामफिननाय जादों बेखौ 6 सिडुल एरियाखौ नागारनानै आसाम गभर्नमेन्टआ बेखौ दागोन आरो बिनि ओंथियानो जाहैबाय 6 सिडुल एरियायाव 6 सिडुला गावसोर खालामनानै लागोन दा बेखिनिया जाबाय बेवहाय गोबाङानो गोरोन्थि बुजिलायदों जोंनि मानव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथाङाबो गोरोन्थि बुजिदों आंहा जेबो गैया बिटिसि सरकारजों आंनि बाथ्राया जाहैबाय संबिजिरारि बाथ्रा मोनसेया जाहैबाय बड'लेण्ड खुंथायनि गोहो आरो बेखौ जिथु मावनाय खामानि बे बेलायाव माने बड'लेण्डआनो जेराव गोहो दं आं बे बाथ्राखौसो रायजो सरकारनो जनायदों जिहेतु बे बड'लेण्डखौ दानाय बे बड'लेण्डखौ बिनाय बे बड'लेण्डनि गासै खामानि मावनायाव आं जिहेतु गावनि जे दंफायोमोनखाय बेफोर बाथ्राफोरखौ आं गासिबो माने मोनथिजोबगौ आरो मा रायलायामोन बेफोर आंनाव गोसोआव दंजोबोखाय बे बाथ्राफोरखौ आङो थोंजोङै बिदि नङामोन होननानै आं बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों आरो माबाफोर जुदि बाथ्रा थायोबा बेवहाय जोंनाव लिरनाय दं गासिबो बड'लेण्डनि गोरोबथायाव रोखायैनो लिरनाय दं जे बड'लेण्डनो जेफोर डिपार्टमेन्ट होनाय जादों बे डिपार्टमेन्टनि सायाव बड'लेण्डआ गावहानो एडमिनिस्ट्रेटिभ माने खुंनो हानाय
एग्जिकिउटिभ मावफुंनो हानाय आरो लेजिस्लेटिभ आयेन कानुन गासिबो दानो हानाय बे गोहोआ थागोन होननाय लिरनाय दं आरो बे एखेजोंनो जोंनि संबिजिरनि 6थि फारियावबो बेखिनि गासिबो गोहोआ दङ दा गभर्नरा नटिफिकेसनखौ होदों बिटिसिनि आंखौ एसे गोरोन्थि बुजिदों होनबाय थादों बिदि नङा जायखिजाया सरकारा माबा मोनसे जुदि थांखि लायोब्ला खामानि मावफुंनो नागिरोब्ला बिनि जिथु अर्डार बे अर्डारखौ गभर्नरनि नामै खालामनांगौ बे जाहैबाय भारत संबिजिरनि 166 आर्टिकेलाव बे बिथोना दं डाइरेक्सन जायखिजाया रायजो सरकार बा सरकारा जुदि स्टेटआव माबा मोनसे मावनो थांखि लायोब्ला गभर्नरनि मुङै बेखौ माने मा होनो खामानिखौ मावनांगौ आरो ओंखायनो नटिफिकेसनफोर होयोब्ला बेवहाय गभर्नरनि खोथाखौ रायखांनांगौ जायो सरकारनि जायगायाव जे गभर्नरा माने गोजोननायजों रायजोनि सार्थनि थाखाय नैबे बायदि खामानि मावनो मोनसे थांखि लादों ओंखायनो बे थांखि मथे ओरै खालामनाय जासिगोन दा बे जाबाय नटिफिकेसन होनायनि नियम दा बेल'सो मिसआन्डारस्टेन्डिंआ बिथाङा जेखौ सानदों बियो गभर्नरा बिटिसिनि प्रप'जाल मोननानै होनाय अर्डार नङा स्टेट गभर्नमेन्टआसो गभर्नरनि दहाय लानानै स्टेट गभर्नमेन्टनि केबिनेटआव लानाय थांखिखौ नटिफिकेसन होदों दा बे समाव नुनो बे बिटिसिनि गोहोखौ लाखिनो थाखाय नोंथाङा स्टेटनिसिम लिरहरदोंमोन बे डकुमेन्ट बेयाव माबा अजदआ माखासे फैदों आरो नोंथाङा एलिगेसना माखासे ना जेरावखि थाया जायखिजाया मानसियानो बेखौ दिन्थिनानै होनो हायो मानसिया जेबो गिदिर बाथ्रा नङा बे जाबाय संबिजिरनि बाथ्रा संबिजिरनिखौ आं देरसिन जानो हाया चिफ मिनिस्टारा देरसिन जानो हाया संबिजिरनिख्रुइ सोरबा राष्ट्रपतियाबो देरसिन जानो हाया सोरबा जाजआबो देरसिन जानो हाया गतिके संबिजिरनि बाथ्राखौ जायखिजाया सुबुङानो सोरनोबा आसि दिन्थिनानै बुंनो हायो जे बियो संबिजिरारि हिसाबै बे खामानिया माने एसे माने माबा गैयै जादों इरिलिभेन्ट जादों आरो बेयो संबिजिरनि जिथु माने बिथोन बे बिथोनखौ सिफायनाय जादों दा बेखौ बयबो दा आं स्पिकार खिन्थु आं मोनथिथारगौ नालाय दा बेखौ लिरबाय बेखौ दस्रायाबो लिरनो हायोमोन गासिबो बेवहाय जेबो गैया गतिके बे जायो बर'फ्राथ' आरो माने सामाजिक हिसाबै जों गोदो जेरै सोलिबोदों खिन्थु दासो जों गोदान माने मा होनो गोदान नेमखान्थि संबिजिरारि खान्थिजों जों दिनै रायजो सलायनो आवगायदों बेयावबो जायफ्रा राजखान्थियाव दङ बिसोरल'सो बेखौ मोनथिगोन आरो जायफ्रा मावनायनि एक्सपिरियेन्स दं बिसोरल'सो माखासे बाथ्राफोरखौ मोनथिजोबो गतिके बर'नि बेलायाव एसे बेबायदि बाथ्राफ्रा फैयो दा बुंब्लाबो आरो जालायगोन बर'फोरखौ जाम्बा होनदों माबा होनदों आंहा रावखौबो बिदि होननायनि खुनु बाथ्रा फैया आं बेखौ बुंदोंल' जों सोरखौ मा दाय होलायनो बयबो गोदान नाथाय आं जेखौ बुंदों बे जाहैबाय आंनि जिउआव बड'लेण्ड दानायनि सावरायजेननायनिफ्राय लानानै आङो दिनैसिमाव सिस्टेमाव दंबाय थाथ'यो आरो बे सिस्टेमाव दंबाय थाथ'यैखाय गोलाव सम आंनि बे हान्थिनाय लामायाव आं जेखौ मोनबोदों नुबोदों बेखौ आं खोन्थादों बयनोबो आरो सरकारनोबो दा संबिजिरारि बिथिङाव सरकारा जेखौ नायस्लाबाखै नुस्लाबाखै बे अफिसारफ्रा 6थि सिडिउल फरायाखै बे अफिसारफ्रा बर' गोरोबथाखौ फरायाखै बे अफिसारफ्रा दाबो बड'लेण्डनि गोहोफोरनि सोमोन्दै मोनथिया जोंनाव डिसि गोदान फैयोबा बेबो मोनथिया आरो बेखौ जोंबो बड'लेण्ड सरकार हिसाबै जों रावखौबो खोन्थानाय जायाखै बे जों बड'लेण्ड हिसाबै नोंथाङा नैबे आयेन खान्थिखौ मानिनानै सोलिनांगौ होननानै जोंबो रावखौबो बुङाखै आरो बेखायनो गेजेर गेजेर बेफोरबायदि माखासे माने गोरोन्थिफ्रा जायो नाथाय गोरोन्थिखौ सुद्रायनाया गिदिर बाथ्रा दिनै आसाम सरकारखौ साबायखर बावनांगोन जे बिथांमोना केबिनेटनि गेजेरजों गोरोन्थिखौ सुद्रायबाय